हेलो लोगोफोर आंनि बे बड' स्मार्ट टेक्न'लजि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनैनि भिडिअआ इउट्यूबनि सायाव जागोन, मानो होनबा गोबाङानो इउट्यूब क्रिएटरबो दङ आरो गोबाङानो फेसबुक क्रिएटरबो दङ। आं गेजेर गेजेर बिदिनो इउट्यूबनिबो आरो फेसबुकनिबो भिडिअ लाबोबाय थागोन। स' लोगोफोर दिनै रिक्वेस्ट हरनायलाय इउट्यूबनि सायावबो भिडिअ लाबोनायलाय आं दिनै बे भिडिअखौ लाबोनाय जादों। इउट्यूबआ मोनसे गोदान फिचार्स लन्च खालामदों, बेनो जाहैबाय हाइप। बे हाइपआ मा आरो नोंथाङा फिसा क्रिएटरब्ला 500निफ्राय लानानै 5 लाख बेफोरबायदिसिम आरोखि बांसिनानो फिसा क्रिएटरफोरनि थाखाय इउट्यूबआ जोबोद मोजां मोनसे सुबिदाखौ होनाय जादों। जाय सुबिदाखौ जोङो फायदाखौ उठायनो हायो, जेरावनोखि जोङो गावनि भिडिअसखौ भाइरेल खालामनो हायो, ट्रेन्डिंआव लांनो हायो। आरो ट्रेन्डिंआव जायोबा नोंथांनि भिडिअ भाइरेल जायोबा अबभियासलि नोंथाङा साबस्क्राइबार मोनगोन आरो वाच टाइम मोनगोन आरो थाबैनो मनेटाइज जागोन। आरो मनेटाइज जाय चेनेलावबो बे हाइप फिचार्सखौ मोनदों आरो माब्रैहाय बिनि फायदाखौ उठायनांगौ आरो नोंथाङा माब्रैहाय बिनिफ्राय गोबां आर्निं खालामगोन बे भिडिअनि गेजेरजों नोंथाङा मिथिलांगोन। नोंथांनि चेनेलावबो नोंथाङा जुदि फिसा क्रिएटर बा 500निफ्राय लानानै जेनेबा लाखसिम दङब्लाबो नोंथाङा बे फिचार्सखौ मोननो हागोन। बिनि जेबो क्राइटेरिया गैया आरो अबभियासलि नोंथाङा मोनखाथारगोन आरो मोनखाबायबो जानांगौ, नोंथाङा नोजोर होआखै। जेरावनोखि बेखौ माब्रैहाय मोनगोन आरो नोंथांनाव मोनाखैब्ला माब्रैहाय मोनगोन आरो बिनिफ्राय माब्रैहाय आर्निंखौ इंक्रिज खालामगोन, नोंथाङा माब्रैहाय साबस्क्राइबार मोनगोन, माब्रैहाय नोंथाङा ट्रेन्डिं खालामगोन, बेखौ नोंथाङा मिथिना मोनगोन। बे भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिम नायलां लोगोफोर। नोंथाङा बेयाव नुदों हेल्प योर फेभरेट क्रिएटर्स बी डिस्कभार्ड व्हेन यू हाइप। जेब्ला नोंथाङा हाइप खालामगोन, नोंथाङा हाइप खालामबाय, बै सासेयाबो खालामबाय, बै सासेयाबो खालामबाय। हाइप खालामनाय माने पइन्ट्स होनाय। बे पइन्ट्सआव नोंथांना जेसेबां बुरजा जागोन नोंथांनि भिडिअआ ट्रेन्डिं माने टप लिस्टआव सौहैगोन, जेनेबा लेटेस्ट भिडिअ जाहैगोन। आरो लेटेस्ट भिडिअ जानाय लोगो लोगो नोंथांनि भिडिअआ भाइरेल जाहैगोन। खिन्थु हाइपखौ गाव निजानो खालामनाङा। गावनि भिडिअआव जुदि हाइप अप्शन फिचार्सखौ मोनदोंब्ला नोंथाङा गाव निजानो बेखौ हाइपखौ खालामनाङा आरोखि, गुबुनासो खालामनांगौ। स' लोगोफोर आंनि चेनेलावबो आंनि भिडिअसआवबो हाइपनि अप्शनखौ मोनदोंब्ला नोंथाङा हाइप खालामनानै आंनो पइन्ट्स होनो हागोन। आरो नोंथाङा जुदि हाइपनि अप्शनखौ मोनाखै अब्ला खनसे भिडिअखौ लाइक खालामनांगोन, बिनि उनाव कमेन्ट सेक्सनाव नोंथाङा हाइपखौ मोनगोन। जेरैहाय हमनानै ला नोंथाङा इउट्यूबाव गावनि चेनेलाव जेरावबो नोंथाङा हाइपखौ नागिरबा मोननाय नङा, नोंथाङा हाइपखौ नुगोन। जेराव आं इउट्यूबखौ अपेन खालामनि, बेयाव इउट्यूबखौ अपेन खालामनानै नैबे गोजौआव नैबे ट्रेन्डिं सेक्सन दङ। बे ट्रेन्डिं सेक्सनाव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। बेयाव क्लिक खालामनानै बयनिख्रुइ गाहायाव नोंथाङा नायनो हागोन, नैबेयाव दङ हाइप। अके, बे हाइपआव जेब्ला क्लिक खालामगोन, बेयाव हाइपआव ट्रेन्डिं जानाय बे माने इउट्यूबआ ओरैबायदि मोनफ्रोमबो केटेगरिनि सायाव बेखौ माने बे सुबिदाखौ होनाय जादों आरोखि। ब्लगनियानो जा, मिउजिकनियानो जा, गेमिं, फुड, एनिमि, स्पर्ट्स, ट्रेभेल, एनिमेल्स, बिउटि, जिखुनु माने टपिक केटेगरियानो जाया मानो बयखौबो बेबायदि सुबिदाखौ होनाय जादों। दा बेयाव सिगां गिदिर गिदिर माबाफोरनासो क्रिएटरफोरनासो गोबां लाख लाख साबस्क्राइबार गोनांफोरासो भिडिअसफ्रा माने टप लिस्ट बा ट्रेन्डिंआव जानानै थायोमोन। दा नोंथांमोना नायनो हागोन, बे हाइप फिचार्स फैनायनिफ्राय फिसा फिसा क्रिएटरफोरनाबो बिदि ट्रेन्डिं माबायाव सोलिगासिनो। बेयाव नै फार्स्टआनो 1 हाइपल' मोनदों, ओमफ्राय सेकेन्डआ 2 हाइप, बे ओमफ्राय थार्डआ 3 हाइप, ओमफ्राय फर्थआ 4 हाइप, बेफोरबायदि आरोना। जेसेनो माने बुरजा हाइप मोनगोन बियो ट्रेन्डिंआव खम जाफैगोन। स' लोगोफोर नैबेयाव मोनसे भिडिअस आङो नोंथांनो प्ले खालामना खिन्थानि, जेनेबा नैबेफोरखौ आं क्लिक खालामनानै नायनो हागोन। बे कानसारनि मोनसे भिडिअ, बेयाव हाइपखौ बहा नुगोन जोङो। फार्स्टआवनो नैबे कमेन्ट सेक्सन दंना, बे कमेन्ट सेक्सनाव डट मोननै दङ। बे डट मोनसेया जेनेबा कमेन्ट्स, मोनसेया जाहैबाय स्लाइस खालामब्ला नैबेयाव 21,990 बेफोरबायदि माने पइन्ट्स बेखौ हाइप मोनदों आरो बे अडियेन्सफोरनिफ्राय। स' लोगोफोर माने पइन्ट्स मोनदों। बेखौ पइन्ट्स होनो थाखाय जोङो बेयाव हाइपआव क्लिक खालामनांगोन। बेयाव हाइपआव क्लिक खालामनानै नै 21 लाख पइन्ट्स मोनदों बियो। स' लोगोफोर जोङो बेखौ 2.3K पइन्ट्स माने होनो हायो आरोखि आं दा। अके, जायनो नायो बेनो होनो हायो। बेखौ हाइप होनो थाखाय नै 2.3K पइन्ट्स, बेयाव हाइप 2.3K पइन्ट्स, बेयाव क्लिक खालामनानै बेयाव हाइप होबोनाय लोगो लोगो बेयाव अट'मेटिकलि बिनि पइन्ट्सआ बारायहैबाय। जेसेनो बारायगोन एसेनो ट्रेन्डिं टपिक माने गोजौ लिस्टआव थाहैगोन आरोखि। नोंथांनि भिडिअसआवबो नोंथांनि चेनेलावबो टप 10 भिडिअसनि गेजेराव बबेयो लेटेस्ट भिडिअ, बेयाव हाइपनि अप्शना नुजागोन। अके, बेखौ नोंथाङा खनसे इउट्यूबखौ आपडेट खालामनानै ला। बियो माने फिसा क्रिएटर 500निफ्राय लानानै 1000 2000 जेसेबांखि साबस्क्राइबारानो जाया मानो बे फिसा फिसा क्रिएटरफोरनि थाखाय जोंनो बे हाइपखौ होनाय जादों, जेरावनोखि जोंनि भिडिअसआ भाइरेल जायो। आरो भाइरेल जानाय लोगो लोगो ट्रेन्डिं जानाय लोगो लोगो जोंहा गोबां साबस्क्राइबार मोनो। आरो गोबां साबस्क्राइबार मोनोबा वाच टाइम मोनो, भिउस मोनो। आरो नोंथाङा जुदि चेनेला मनेटाइज जादोंब्ला बे मनेटाइज जानायनिफ्रायनो जोंहा आर्निंआबो बुरजा जाहैयो। माने जेसेनो भिउस फैगोन एसेनो जोंना आर्निंआ बुरजा जाहैगोन। अके लोगोफोर, स' लोगोफोर बेफोरबायदि फायदाखौ नोंथाङाबो गारनो नाङा। बेफोरबायदि नोंथाङा आंनि भिडिअसआव नुदोंबा नोंथाङाबो आंनो पइन्ट्स हो,
हाइप खालाम आरो जुदि आंबो नोंथांनि भिडिअसफोरखौ नायनानै जुदि हाइपनि अपसन नुदोंब्ला जोबोद मोजांनि बाथ्रा आंबो पइन्ट्सखौ हरगोन बेफोरबायदिनो नों आंहा पइन्ट्स हरोब्ला भिडिअआ भाइरेल जायो ट्रेन्डिं जायो आरो बिनिफ्राय जों गोबां आर्निं खालामनो हायो अके लोगोफोर लोगोफोर नोंथांमोना मिथिबाय जे इउटुबा मोनसे बे फिचार्सखौ लाबोनाय जादों बयनिबो थाखाय गोदान बेसिकेलि बियो गोदान इउटुबारफोरनि थाखाय बे सुबिदाखौ होनाय जादों अके लोगोफोर नोंथांमोना मिथिबाय दा बे हाइपआ मा आरो बेखौ जों माबोरैहाय नुगोन बोरैहाय पइन्ट्सखौ मोननो हायो आरो बोरैहाय पइन्ट्स मोनोब्ला जोंनि भिडिअसआ भाइरेल जायो आरो बिनिफ्राय जोङो भिउस मोनो अके लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो आइ होप भिडिअखौ मोजां मोनदों भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो आंनि भिडिअसआव हाइपनि अपसन नुजानोबा हाइप खालामहर आरो चेनेलाव फार्स्ट टाइम फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेलनि अल नटिफिकेसन खालामनानै हो जाहाथे बेफोरबायदि इनफरमेटिभ भिडिअ नोंथांमोना नुबाय थानो मोनगोन अब्ला लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ टाटा बाय बाय एन्ड टेक केयार